बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव मोनसे मोगा-मोगि हाबाफारि बानजायनाय जादों बर'नि गेजेराव फालांगि बिथिङाव जाफुंसारनाय सासे गेदेमा जाय गेदेमाया दिनै गावनि केपासिटिजों चिरां जिल्लानि सापागुरियाव हिमालय हटेल बिमुं होनानै मोनसे हटेल होदों आरो बे हटेला दिनै इन्टारनेशनेल लेभेलाव जोबोद मुंदांखा बिथां बिगोमा सौरा होननानै बुङो बिथांनि मुंखौ गुबैयै आरो बिथांजों जोङो गावनि खुगानिफ्रायनो गावनि जिउनि सोमोन्दै जोङो गासै बिथिंखौ जों खोनासंगोन आरो रायजो राजानो बयबो नायगिरिफोरनो बेखौ जों नायनायनि खाबु जों होगोन गिबियावनो बिथां गेदेमानो जोंनि सिबिनाय खुलुमनायखौ होदों खुलुमबाय नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि बर'नि बुंनो थाङोब्ला गिबि सारिनि फालांगिरि नोंथाङा आरो फालांगिनि गेजेरजों नोंथाङा दा समावहाय जाफुंसारदों लोगोसेनो उन जोलैनि थाखाय मोनसे थुलुंगानि बिथा होनो हादों होनना बुंनांगोन जे जों दिनै नोंथांनिफ्राय मिथिना लागोन जे नोंथाङा फालांगि बिथिङाव माबोरैहाय गावखौ बावसोमदोंमोन आरो नोंथांनि जिउनि बाथ्रा जोङो मिथिना लागोन जे नोंथाङा जोनोमनिफ्राय दा समसिमनि नोंथांनि जिउनि जारिमिन बेखौ नोंथाङा फोरमायगोन गिबियावनो जों नोंथांनि बे जिउनि बाथ्राखौ जों मिथिना लाग्रोनि नोंथाङा बहा जोनोम जाया नोंथाङा जोनोम जानानै माबायदि जिउआव बेसेबां संग्राम एबा स्ट्रागोल खालामनो बायद' जादोंमोन बा बिदिनो नोंथाङा जाफुंसारबोदों बिनि सायाव नोंथाङा बुंदो गिबियावनो जोनोमनि बाथ्रा खुलुमबाय आंनि नामा सौरा ब्रह्म आंनि जिथु लाइफस्टाइल माने जितु जोनोम जानायनि उनाव आंनि जितु लाइफस्टाइल बे बहुद गोलाव माखासेखौ खोन्थाला दा जियानो जाया आङो दलग आंनि जिबनाव आइ आफाया दङ गैया आं बेखौ मिन्थिया माने दङ गैया माने आइ आफानि खोथाखौ आं होनदों मा मानसियाथ' जिउ हिसाबै दङ खिन्थु जानो दं गैया आं बे समाव मिन्थिया जोनोमल'सो जादोंना जोनोम जाखांनायनि उनावहाय आङो खमसे खम 6-7 बोसोर आंनि जिबनजों नुदों जों गरिब अबस्था जोंहा जेबो गैया बेनि उनावहाय आङो मा जादों मिन्थिबायना अरिजिनेलि आङो न'आव मोसौ मासे मानै दंमोन आं लावखारफोरजों थांनानै बेखौनो मोसौखौ गुमहैफायोमोन 5 बोसोरसो जाबाय आं हेला आंनि आइडिया थांफा गुमहैयो बेनि उनाव जोंनि आफामोनहा आइमोनहा रायो नों मोसौ लावखारसो जानोसै नामा औ जानो गैया नालाय आं मोसौ लावखारबो जागोन ना आं बिदि बुंदों आरो बेनिफ्राय आं मा खालायदों 1 बोसोरनि उनाव आङो खारदों आरो खारनाया माबायदियाव खारदों रौमारियाव खारनानै लावखार थाफैदों लावखार थानानै सासे मानसिनाव 6 मास सासे मानसिनाव बोसोरसे बिनिफ्राय आफाया लांफिननानै आंखौ एलपि स्कुलाव सोहैबाय आरो ओमफ्राय एलपि स्कुलाव हाबनानैबो न'आवथ' खुब खस्थ' बेनिफ्राय खुनुरुखुम थाखोसे थाखोनै थाखोथाम फरायबाय आरो थाखोथाम पास जाबाय दा थाखोथाम पास जानाय लोगो लोगो थाखोब्रै मोनबाय थाखोब्रै मोननायनि उनावनो स्टप बेनिफ्राय आं एसे देरनो हमबाय मा सननि खोथा बियो बेथ' गैयाब्लाबो 1967 81 नङा 81नि सिगां बैसोआ मिलाया बहाय 81नि सिगां बहुद सिगां बैसोआ मिलाया बैसोआ एसे खमसिन नालाय बारायनायसो नालाय बे बैसोआ बिनि उनावहाय आङो बिदिनो लेखाखौ फरायनानै आङो माबायाव थांबाय अब्ला जोंहा आंनिख्रुइ देरसिन सासे दंमोन बे 9-10आव फरायनानै मोनसे जायगायाव न'खरनि शारिरिक उसुबिदा आर्थिक उसुबिदायाव बियो दस्रा गोजानाव थाहैदों आरो ओमफ्राय बियो आंखौ लांनानै मोनसे स्कुलाव फोरोंहैदोंमोन आरो फोरोंनायाव बोसोरनैसो फरायनानै आरो फैफिनबाय आं फैफिननानै बिदिनो क्लास 6 क्लास 7 बिदिसिम फरायनानै फैफिनबाय एकदम लखिमपुराव
जायखौ होननानै बुङो अरुणाचल बर्डाराव बेनिफ्राय फैफिननानै दानियाथ' आं देरबाय आंबो एरजानो रोंबाय नागिरनांसिगोन ओंखाम ओंख्रि आइ आफायाथ' गैखायानो जाबाय नागिरबाय आं नागिरै फार्स्ट टाइम मा जाखो गुवाहाटियाव थांबाय गुवाहाटियाव थांनानै बिदिनो साधारन फिसा फिसौ 25 थाखा दैलि 25 थाखा हाजिरा बेखौ मोनहैबाय आरो आइरन कम्पानि होनो लहा कम्पानि बाय मावै मावनानै दा फैसाथ' गैया जानो लोंनो आं मा खालायो बे लांगोनायाव सिरियाखाना गेटआव सुजि एवो ओरै हाय सुजि एवनानै फानो आथोना सारेना 30 फैसा बेखौनो जानानै आङो सानसे थायो आरो सानसेयावबो ओंखाम जाहैला ओंखामा गैखायाबा माखौ जाहैनो बिनि उनाव मोनाबिलि जाबा सुथि लानानै थांबाय ओंखाम संजाब अखानायै खथ' अखानायै आरो फैलायबाय मावबाय बेबायदिनो बहुत गोबाव आङो बेवहाय 5-6 बोसोरसो आं बेवहाय थादों आरो जा एसे एनै फैसा मोनो बेखौ न'आव फाथायबाय आंबो जाबाय ओमफ्राय लास्ट ममेन्टआव आं खामानिखौ गारनानै फैबाय आरो धुब्रि गारिजों फैयो जोङो माने फैसाथ' गैया फैबाय आंखौ सानसेखालि मा जाबाय धुब्रि गारिना RPFआ माने बधे आंनाव मा दंमोनथाय बे RPFआ बोरै लोगो मोनखो आंखौ रायलायो होनबाय आं होनबाय आं ओरैबायदि आं मावो बिराद गरिबनि फिसा आं गुवाहाटियाव खामानि मावो गुवाहाटियाव खामानि मावखां आरिखां बिदिनो सोरबा सुबिदा होयोबा आरो बिनिबो खामानि मावो नंगौ नामा नों थांनो नामा आंजों RPFआव आंनाव फोथायनाय गैया आरो बेबा मा खालायहैयो ओमफ्राय बियो मा खालायबाय मानसिया बधय मोजांमोन आंनो बियो माबा माबि बायनानै जाहोबावबाय आरो बेखौबो सन्देह जाबाय आं बिस होदों नामा होननानै निसा होदों नामा होननानै जबरदस्ति गावबो खालायनानै जाबाय नालाय खोब मोजां मोनदों बियो बेखौ जाबाय आं गाज्रि दामोन जालायबाय आरो फैबाय फैनानै बङाइगाव स्टेसन मोनबाय ओंखारहोबाय आंखौ गावनि एड्रेस होलांदोंमोन आं थाङाखै आरो ओमफ्राय दानिया न'आव फैबाय न'आव फैनानै मा मावनानै जानो मेघालयआव थांबाय आरो लोगोफोरजों मेघालयआव बिदिनो थांनानै ओरैबायदि मानसि बुथारो आरोखि नंखायना नंगौ खर' बडि एकदम स्राव नुजोबो बे ओमफ्राय खोन्थासिनबाय बे मानसिया गासिबो बुथारजोबनाय मानो माने अख्रा बारानो बिसोरो बिरि बिनायाव बिरि मोनाबानो बुथारोनो जि गिबाय आङो 8 दिन मावनायाव बटखौ आं 1700 थाखासो खामायदोंमोन आरो कत' अखानायै बे 1700 थाखाखौ लानानै न'आव ब्लड फैबाय आरो फैखां आरिखां बिदिनो 1700 थाखाखौ जालायबाय एसे एनै खामला मावलायबाय मावै दाङै मा जाबाय आं हेला उफायानो गैला दहाय जे जिया होनदों नोङो जयन्त बिफा जयन्त बिमायं आं आरो जों लागोआव गुमै खेबफ्रु होननाय दंमोन बे ओमफ्राय गुमै देबेन होननाय दङ जोङो खाग्राबारिनिनो सासे मानसिनि 15 बिगा हा ना 14 बिगा हाखौ माइसा दांनो लाबाय आरो ओरैबायदि खस्थ' खालायबाय माइसाखौथ' दांबाय जोङो बे दैज्लां सेम बे बोथोरावनो दाङै दांनानै फैसा लायनो थांबा जोंनो मा खालायो 7 जन गाहामाव माने 20 थाखा 30 थाखाल' हरो आरो दा माइरंनि दामानो 3.5 थाखा माइरं राननानै 7 जनाव 3 थाइथाम गाहामल' मोनो बे समाव 1.5 थाखा माइरं खुनुरुखुम बेखौ लाबोनानै जोङो मावनानै जायो आरो बिदि मावनानै उनाव आङो सिन्था खालायबाय आरो संसारा बिदिजों जानाय नंला भुटानाव थांसै दाना मोजां होनो भुटानाव थांबाय भुटानाव थांनानै जेनेबा सासे मानसिया खामानि लादों बे खामानिखौनो जोङो एसे माने मा होनो बेखौ साब कन्ट्राक्ट लानानै जोङो लेबार लानानै मावलायबाय आरो बहायबो माने 10 फैसाल' होयो
डाइभ 1.5 फुट गोलाव लं 1.5 फुट बहाय 10 फैसाल' आरो बेबो 10 फैसा आरो सारिय'फाले 10 फैसा स्कुवेर बे आरोखि ओमफ्राय बेखौ मावलायबाय मावनानै बहायबो एसे थाखा थगाय जालायबाय बेखौबो जालदाब गारनानै फैबाय फैनायनि उनाव आं मा जाबाय दानिया आङो बिआर फिल्डआव ट्राय खालायबाय आरोखि बिआर फिल्डआव ट्राय खालायनानै बहुद गोबावनि उनाव आङो गेट पास मोनदों आरो सासे मानसिनि अननायाव सासे गाइखेर दैहारनि अननायाव आरो बिथांनि नामा माबा शर्मामोन जायखिजाया शर्मा होननानै मिथिगौ नेपालि जों लागोआवनो गाइखेर मावोमोन बियो दा बे बानायना होदों आरो बे बानायनाय होखांनाय लोगो लोगो आङो मोनसे सेम इन्डिया कम्पानि होनना बुङो आरो बे सेम इन्डिया कम्पानियाव आङो बे मालाय मामोन 1200 थाखाल' मास मान्थलि 1200 थाखा मान्थलि मोनदों आं बे समाव 1200 थाखा मान्थलि मोननानै गोदोलाय सानदोंमोन 1200आनो जथेस्थ' आंनो उनाव बे 1200खौ मावै जाबाय 1200आ मास गिदिङा नालाय खस्थ' मोनबाय ओमफ्राय बे सेम इन्डियानिफ्राय आङो फाइनाल लाबाय आरो मोनसे खामानि मोनफिनलायबाय आङो फाइनाल लाब्ला आङो बिदि थाखा मोनगोन होननानै सानाखैमोन आरो आंनाव जे पिएफ जमा जानानै दङ बे 60,000 जानानै दं 60,000 माने सामथिं बे 1200 थाखानि एसे गोबाव मावदों नालाय 1 बोसोरनि बारा मावदों नालाय 60,000 पिएफ मोननानै बै 60,000आथ' एसेल' गिदिर नङालै माने 88 फ्राव बिराद थाखा आरोखि बेयो बेखौ मोनबाय नालाय बिराद गोसोआ मोजां आंना थांबाय थांनानै दानिया आरो मोनसे कम्पानियाव आङो सासे मानसिनि अननायाव गोदान गेट पास जाफिनबाय आरो बे जाबाय जिआर कम्पानि बै जे जोङो दा जिखौनाखि होननानै बुङो जोङो एलपिजि टेंकि बल टेंकि होननानै बुङो जोङो बेवहाय आं मोनदों आरो बहाय मोननानै दरमहा मोनदों जों फार्स्ट टाइम बेखौ बिसिक पेखौनो होननांगौ जाबाय माबा मोनदों आरो 18,000 करि मोनदों जोंनि हेल्पारफ्रा बिदिनो 6,000 7,000 मोनो जोङो 18,000 मोनदों आरो 18,000आव प्लास फैयो जोंनाव हाउस रेंक माने 15% ओमफ्राय जोंनाव फैबावो मेडिकेल लिभ एनुवेल लिभ बेफोरबायदि फैयो आरो ओमफ्राय माखासे सु एलाउन्स मोनो हाइड एलाउन्स मोनो माने रिगार नालाय बेफोरखौ मोनदों आरो जोङो बेखौ मोननानै एसे बुरजा फैयो आरो बेथना धरलक 18, 19, 20 हाजारसो फैयो आरो बेफोरखौ ज' मासावनो मास होखायो नालाय बिनि उनाव जोङो मा होनो बोसोराव मोनसे मोनो एलटिसि होननाय 25 दिननि माने सार्भिसानो आरो साख्रियानो होननानै बुंजायोमोन आरो बे समाव जोंनि बर' मानसि हाबथ'वाखै बारा जोंनि बर' मानसि हाबनायनि उनावसो बेफोर गोमादों बर' मानसियासो बख्ल'नानै जाजोबदों आरो जोंनिफ्राय एलटिसि फोरखौनो होआखै जोंनो हाउस रेंकखौनो होआखै उनाव बेफोरबायदि खालायदों आरो जोंखौ ओमफ्राय बेफोरबायदि मावनानै 1 मास 2 मास मावखांनायनि उनाव जोंखौ नायबाय फार्स्ट क्लास रिगार मोजां रिगार इआइएलनिफ्राय इन्सपेक्सन फैबाय जोंखौ इन्टारभिउ लाबाय मोजां आंखौ सुरेश होननानै बयबो मिन्थियो आरो सुरेश ब्रह्म होननानै ओमफ्राय बिसोर होनबाय सुरेश नोंथांनि जबा बे नङा नोंथांनि जबा आपग्रेड जागोन जाबाय आरो ओमफ्राय जोंखौ कम्पानिजों रायज्लायनानै टाइप खालायनानै आपग्रेड खालायनानै होबाय आरो ओमफ्राय जोंनि हेला मा जाबाय लेबारनि खोथाथ' सबनोनो खोन्थालाया जोङो बिसिकखौ मोनबाय 25 ओमफ्राय अभारटाइम माने दैलि अटि होननानै बुङो बे अटिखौ जोङो 10 घन्टा अभारटाइम 10 घन्टा 8 घन्टा 12 घन्टा बेफोरबायदि मोनो आरो
माखासे एसे 2 नाम्बारबो खालाय नालाय बे सुपारभाइजारफ्रा लिरफोरनानै होयो आरो गावसोरनो साहा खरस होनांगौ आरो जों नंगौखौ नंगौ सैथोखौ सैथो आरोखि ओमफ्राय जों मा खालायो आंनि साननाया ओरैबायदि मानसिफ्रा बोरै मोनजायो ओंखामखौलाय आं मानो मोनजाया आंनाव आथिं दं आखाइ दं मेगन दं गासिबो दंजोबो आंनाव आंथ' गरिब नङा आंनावथ' गासिबो दंजोबो ओरैबायदि दिन रात दैबाना जा जिखुनु जा आन्दलन जा गासिबो आङो मोनसेबो डिउटि एबसेन्ट खालाया अटि जिउआ मा जालाङो हल नाइट मावोबा जोङो मा मोनो डाबल आइडेल आरो अटियाथ' अटि दंखासै बेफोरबायदि दरमाहा मोनोमोन आरो जों सानडे मावोबा जोङो 48 आवार्स जानायनि उनाव जोंहा सानडे प्लास जायो हो जोंनाव 48 घन्टा मावखांनायनि उनाव सप्तायाव जोङो सानडेखौ ओरैनो मोननांगौ ओमफ्राय बे सानडेखौ जोङो सानडेखौबो डिउटि मावो सानडे मावनाय लोगो लोगो जों मा खालायो डाबल माने मोनथाम सानडे मोनो जोङो मोनसेया अटि सानडे 8 घन्टा मोनसेया नोंनि एकदम अरिजिनेल मावनायनि ओमफ्राय मोनसेया बै 48 प्लास बेफोरबायदि ज' खालायनानै जोङो बिदिनो बुंथावा बै समाव ज' जाजाय मावनाय नालाय मोनसा मोनसि मोनलायलायो नोंनि दरमाया मानो बिदि जादों बिदिनो समाव 45 गाहाम मोनो समाव 30 गाहाम मोनो बेफोरबायदि डेन्जार जब दंमोन आरो जोंनाव माने सानैजों मावबा 40,000 मोनबाय 1 घन्टायाव थैगोनबो आरो बेफोर जबा रिक्स आरोखि 80,000बो मोनबाय बेखौ सानैजों रानबाय बेफोरबायदि जब दंमोन आरो बेफोरजोंनो बुरजा जायोमोन आरो जिउखौ दान होनानै ओंखामखौ मानो मोनजाया थाखाखौ बोरै खालायनो हाया थाखा खालायनि र' जोंबो बिदि होननानै जोङो सासे दिलीप नाथ आरो आं जों बेखौ बिराद जुजिदों आरो जुजिनानै दिनै बिथाङाबो आं बायदि बिराद मोजाङै सोलिनानै आंबो सोलिनानै दं आरो आंनि खाथियावनो बे रन्जन जों बियादै जायो बिथाङा हेल्पारमोन बिथाङाबो बेजोंनो सोलिदों आरो बिथाङा मेट्रिक पास जादों मेट्रिक पास जानानै न'आव जेबो गैया नालाय बिमाया बाजैया होनबाय नों आदैखौबो लांफादोहाय आगै बेफोरबायदि मानानै खामानि रानलायनानै जों सोलिदों आरो बिसोर हेल्पारमोनथ' बिसोर एसे खम मोनोमोन खिन्थु बिसोरबो अटि टटि दङ दरमाया बुरजा जाहैयो बदखौ 12-1500 मोनहैयो बिसोरबो बेफोरबादिमोन आरो बिदि मावै मावखांनानै दानिया जोंहा आन्दलन पिरियडआ गेजेर नांनानै बारबाय आरोखि जोंथ' आरो सिंनि खोथाखौ मा बुंबावनो ओरैहाय भुटानाव जोंनि माबानि दंहैयो जोंना एनडिएफबि भाइफोर ओजोंहाय जोंहा बेवहाय बिएलटि भाइफोर थाबाय बोरै जालायखो भुटानखौ बै सुगावबो गावबाय तामुलपुरावबो गावबाय नै बेवहाय आं खोन्थानाया बारस'बाय आरोखि फैनानै आवगाय हटेलसो मावग्रोदों आं रिटेट माबा फाइनालखौ खोन्थालायाखिसैलै बावलायलाङो फाइनाला ओरैबायदियाव जादों जोङो बे कम्पानिया जेला जोबो जों फाइनाल लाबाय आरो फाइनाल मोनबाय जिआरनिफ्राय जेला फाइनाल लायो आङो जों लायाखै गावसोर होदों फाइनाल मोनबा रिलिज होदों आरो फाइनाल मोनबा जोंखौ लिंदोंमोन आरो आउट कान्ट्रियाव थाङो नामा होननानै खिन्थु थाङाखै आइ आफायानो जेनेबा हगाराखिसै दै सिङाव खामानि मावनांगौ होननानै बेवहाय फाइनाल लाबाय आरो फाइनाल लानानै जोङो बे माखासे रिगारफ्रा 4 लाख सामथिं मोनदों आरो नोंथां मोनबाय आं मोनबाय बिराद गिदिर थाखा एसेल' गिदिर थाखा नङा बे जोंनि थाखाय 4 लाखसो गैयानो जों लागाव रावनावबो बिराद गिदिर माहाजोननावबो केस थाखा आरोखि ओमफ्राय गोदोथ' बिदि गिनाङा गैलायामोन माने केस थाखा होदों आरो जों न'आव लाबोबाय अनलाइन सिस्टेम गैया न'आव लाबोबाय अबाव दोनगोन अबाव दोना बबेबा हा जावनानै दोनबाय 4 लाख थाखा मामुलि नामा आंनि थाखाय
बेफोरबायदि जाबायलै ओमफ्राय बिनि उनाव थांखांनानै बिदिनो खामानि गैया नालाय गोदाव सोराव थाबाय अबाव मोनबावनो जोंनाव मोनसे अफार फैबाय आरोखि बिजन ग्रुप होननाय कम्पानिनिफ्राय आदसा जोंनो स्पेसियेल रिगार नांगौ जाबाय आरोखि सानै माने जिआराव मावनाय खुनु दाग जायि एक्सटेन्ड जायि माने माल इरेक्सन खालायनो आरोखि जेनेबा आंथ' सारें बायदिमोन अपारेटर बैफोरनि बेफोरबायदिमोन नालाय ओमफ्राय नागिरबाय आइला गावसोर खनसे जोंखौ इन्सपेक्सनाव फैनायाव इन्टारभिउ लानायाव मोजां मोनलांबाय नालाय बे मानसि सानैखौ जोंनो नांगौ जाबाय आरो जोङो दिलीप नाथखौ आंखौ लिंहरनानै इन्टारभिउ लाबाय आरो जों इन्टारभिउआवथ' जेबो नङा सिलिं थिलिंनि इन्टारभिउ लायो आरो दिरुंनि इन्टारभिउ लायो बे सिलिंआ बेसे टन बोखांनो हागोन बेखौथ' बैयावनो रोंखाबोजोबनाय नालाय ओमफ्राय बिनि उनावहाय बेजों आंजों ओंखारनानै थांबाय इन्टारभिउ लाबाय नाम केलियाव आस्ते पास खालायबाय बहायबो जोङो 7-8 माससो मावनो मोन्दों आरो कम्पानियाव बारा मावदों जेनेबा 7-8 मासखौनो लादो बिनि उनाव जोङो माबा खामानि गैला नालाय जोंहा फाइनाल जाबाय आरो जोबबावलायबाय आरोखि जोबनायाव जोङो मोजां थाखा मोनबावलायबाय आरोखि बयबो लाख थाखानि बारा मोनबाय आरो जोङो PF थाखाखौ आरो ओमफ्राय बिदि मोनखांनायनि उनावहाय दानिया 1992 आव बिराद गोदाव सोराव जाबाय आरो जोङो 90आवनो जादों जोङो 92 आव 91-92 आव गोदाव सोराव जाबाय नालाय मा मावगोन मा मावा नै आंखौ सासे मानसिया बै मिसिसिपि मालिकआ हटेल मिसिसिपि मालिकआ आंखौ होनाखै दिमोलखौ होनदों आरो आंनि बिबोनांखौ आच्छा बेखौ होनदों आरो ओमफ्राय होनबाय आरो ओइ गुमै नों हटेल मावनो नामा जाबाय आरोखि मा हटेल बै मिसिसिपि मालिकनि बैयाव मोनसे हिमालय हटेल दंबावोमोन ना ब्रान्स बे हिमालय हटेलखौ बियो खोन्थाबाय आरो मावगोनथ' आङो मानो मावा जानो आं बिदिखौ मोजांसो मोनो बिदि हिसाबै रायलायबाय आरोखि आं रायलायबा जोङो रायलायखां आरिखां बियो होनबाय आंनो दैलि 50 थाखा नांगोन आं होनबाय एग्रि दं भाराया आं होगोन दैलि 50 थाखाखौ ओमफ्राय दानिया आंजों लोगो सासे मानसि दङ आरो महिम होननाय खोन्थालांनांगोनथ' होमबासो मिलायगोन ना बे महिमा आंबो मावनो जाबाय आरोखि दा आंबो मावनो होनबाय नालाय आंलाय बोरैथो नाखालायबावनो दे माव ओमफ्राय बे अबस्थायावनो लान्दुरा होननाय गोदो एबसु वार्कारमोन एबसु वार्कारनि उनाव माबा माबि वार्कार जालांबाय थादों बिथाङाबो हिस्ट्रि दङ पुलिस साख्रि मोनदोंमोन गारनानै फैनांदों आन्दलन पिरियडआव ओमफ्राय बेबो थाफाबाय आरोखि बेयो मा मोनदों ICDC नि फैसा मोनदों लन मेट्रिक पास नालाय बेहा लन मोनदों आरो ICDC नि ओमफ्राय मोननानै बे होनबाय आंबो मावगोन DIC नि लन मोनदों बेकार लन DIC ना ICDC नि DIC बेकार लन बेखौ बे मोनबाय बेहाबोथ' थाखा 70,000 मोननाय ना गरम ना आंबो मावनो जाबाय आरो बिदिबालाय ज' मावगोन ज' मावनानै बिदिनो मावै मोजाङानो सोलिबाय मोजां सोलिनो माने एसे खस्थ' सोलिदोंमोन लासैनो आंनि जिथु बिसोरजों माने मोजां बेबहार बिहेभ बेफोरखौ नुनानै बिसोरबो आंनाव लासै जानो हमबाय मालिकआथ' आंनो जानाय बायदि जाबाय नालाय ओमफ्राय दानिया जोङो बे जोंनि हटेलखौ बायलायनो हानाय केपासिटि जाबाय आरो माखासे खोथा दं थाथोंसै बियो बायनो हानाय केपासिटि जाबाय आरो ओमफ्राय बायनो हानाय केपासिटि जानानै जोङो 75,000 आव बायदों हटेलखौ हिमालयखौ 3 पुवा हा दङ
3 फुवा हाखौ बायनानै जोङो कयेक बोसोर मोजां सोलिबाय साथामजों ओमफ्राय सोलिनानै नै दहाय आं बुंनाया मिसिसिपि माबाया मिसिसिपिथ' नङा कुसुगावआव गंगारा गावजाबाय ड्राइभारा नामगे होननाय ओमफ्राय मा होनदोंमोनलाय तामुलपुरावबो गावजाबाय आरो भुटियाफ्रा बिनि गरमियावनो बिनि एफेक्टआवनो जोंबो हटेला बन्द' बर' मानसिथ' जाखाया बे समाव बर' मानसिनोथ' बे बियार नांगौ जौ नांगौ बेल'सो जायो नालाय जौजोंथ' जों फसायला बहाय जोङो मा जाबाय माखासे 2-3 मास नायनानै जाया नालाय जाया बन्द' खालायनांगौ उफाय गैला रायजो लायनायाव जोंहाबो एफेक्ट जाफादों आरो रायजोखौथ' जयैनो लायदों खिन्थु जोङो जानायानो बन्द' जानांदों दा बेबायदि थांनानै आङो बेसे थाबावनो होननानै नैबे मारुवारि दा आं जिथु लानाय हा बे मारुवारिखौ सासेनि थ्रुयै रायलायहोनलाय आङो बे हाखौ आधा बिगासो दंमोन बटखर ओरैनो खास लानानै 3 फुवासो हा दंमोन दाथ' थांजोब्बाय सरखारनाव माखासे बे हाखौ खुनुरुखुम आङो 28 लाख थाखा बिगानि लानानै फैसाफ्रा जेनेबा एथ' बुरजा नाङाना 28 लाखसो बिगायाव माखासे खम लाख नांगौ नालाय बेखौ लानानै आङो बेखौ लानायावबो आङो ओरैबायदि बुंजाबाय आरो मानसिफोरजों नों बेखौ मा खालायनो लादों बे हाखराव आं होनबाय खालायनोथ' नङा आं दस्रा सिन्था खालायदों बे बारे बुंबाय थायो बयबो लोगो मोनबानो बुङो आंखौ बुंबाय आरो नों मा खालायनो लादों फाग्ला जादों नामा आं होनदों आं फाग्ला जायाखै आं बहाय थालिर बागान खालायगोन बेखौ आर्ट फिलिं खालायनानै थालिर बागान खालायगोन थालिर बागानखौ फिथाइ थाइबा मोनबा आङो बिदांखौ राबा दाननानै फोमोन जाबाय थागोन होननानै बुंदों आरो अब्ला है नोंनि साननाया जायाखै आंनि स्टाइलै आङो मावनानै दा बे अबस्थायाव आं सफैदों आरो ओमफ्राय बुङो दा बिसोरो नंमारगौथ' नोङो थालिर बागानखौ खालायमारबाय दा नोङो राबाय नालाय दाननानै जागासिनो सैथोमार नोंनि साननाया नों खोब माथायै मावदों नों मारुवारि जानो समायदोंमोन जों सानस्लाबाखै बेफोरबायदि जागोन होननानै आरो बिदिनो दाथ' मावै बिदिनो आङो बहुद माने हटेल सालायनायाव मानसि दुमसि लानांबाय मानसिखौ लानानै बिसोरखौथ' ओरैनो मोना दरमाहा होनांगौ स्टाइलै दरमाहा होनांनाय हिसाबै आङो गुबुन खामानि गुबुन आइटेम गुबुन आनकमन आइटेम खालायनानै मानसिफोरखौ बेजोंनो एट्राकसन खालायनानै आङो बेफोर बुस्थुखौ सोरबा मोजां मोनबाय सोरबा गाज्रि मोनबाय फ्रायानो 99% मोजां मोनो 1%आ गाज्रि मोनो बेबायदिनो आं सोलिनानै दिनै बे अबस्थायाव सफैबाय आरो ओमफ्राय सफैखांनायनि उनाव अनेक थाखा मोनदों बे थाखाखौ जों गियाखसै माने सोरजोंबा धमकि मोनदों सोरजोंबा होनजादों सानथामल' दङ बेखिनिखौ हराबा नोंनि हटेलखौ उरायगोन बेफोरबायदि अनेक धमकि मोनदों पुलिसजों रायजादों आर्मिजों सोंखारि जादों बेफोरबायदि जोंथ' सोरखौ मा बेफोरखौथ' सिनायाना बेफोर पुलिसफ्रा बोरै खबर मोनो आर्मिया बोरै खबर मोनो जोंथ' बेखौ मिथियाना बेबायदिनो थाखा जानानै फैदों आरो थेवबो बारग'दों आरो गाज्रि खामानि मावाखै नालाय दासिमबो बे थाखाखौ मोनबाय थायो एफा एनै दं दाबो मोनो गैया नङा दङ आच्छा बे साथामा मा जाखो बाखि सानै पार्टनारा बाखि सानै पार्टनारा बेबो हिस्ट्रि दङ दा बेखेवनानै बुङोबाथ' माथो होनबावनो बिथांमोननि खाफालाथ' आंनिख्रुइ साबसिनमोन न' बां दं हा हु दं माइ दै दं मोनसे घटना जादों आरो जोंनाव बे जोंहा बुङा होमबा
मानसिनि हिंसा बायदिसिना बारहुंखानि हिंसाया जेबो नङा खिन्थु मोनसे प्राकृतिक दुर्जोगा मोनसे बिराद डेन्जार हिंसा दङ आरोखि बेखौ रावबो सुफुंनो हाया बहुत बोसोर नांगौ बेखौ सुफुंनोबा 30-35 बोसोर नांगौ आरोखि बेनि उनावसो बेजों चेलेन्ज खालायनो हाफिनो आरो बे जाबाय दैया जुदि नोंथांखौ माबा मोनसे उपदस्थ मोननानै खहा खालायलाङोबा बे 30-40 बोसोरनि उनाव मालाबाबो नोङो दैजों जुजिफिननो हाया आरो दा बिथांमोनहा बेजों आंबोमोन भुक्तभोगि आं खिन्थु जेननानै थायाखै बिथांमोनहा बेजों माखासे खहा जाजानानै आइ नदि खोथा नोंथां बुंनायदों औ आइ नदि दैमानि खुरखानाय खोथा आइ नदि दैमानि खुरखानायखौ बेजों माखासे खहा जाजादों बिथांमोनहा बांसिन खहा आंहाथ' जेबो गैखाया बिदिनो 4-5 बिगा हा दंमोन आंहा 7 बिगा 7.5 बिगा हा दंमोन आंहाथ' जेबो गैखाया आं ओरैबो गरिब दाबो गरिब आवगायावबो गरिबखामोन बै समाव बिथांमोनाथ' गरिब नङामोन सोलियोमोन जानाय लोंनाय थाखा फैसाखौ एथ'ग्राब होनाबाबो जथेस्थ' दंमोन मोसौ मोसा बारि बागान दंखाजोबोमोन बिथांमोनहा माने आइ नदिया जोङो आइ नदिखौ सोरबा सासेखौ दस होगोन आं आइ नदियाव नामखौ बुङो आं सोरबा सासेनि दस दं आरो आइ नदिखौ हितिश्वर शइकियाया बै जिथु अभारफ्ल' फैनायखौ थेनो फैदोंमोन आरो बै समाव जोंनो नाङा होननानै आइ नदिखौ अभारफ्ल'खौ थेहोआखै आरो बे अभारफ्ल'खौ थेहैनि खारन जोंनाव दं सारा बोराय होननाय दंमोन नालाय बेजों उसिफावनानै उल्था खुन्दा जानानै मेन आइ नदिया थ्रोब बेजोंनो सारा खाग्राबारि दाङाइगाव बिरहांगाव ओजोंहाय नाथुरबारि ओजोंहाय थांबाय नैबे मा होनो बै साफ्राकाथा बेफोरबायदि ओरैहाय आफाङाव खहा जालांदों आरो खिन्थु मेन फुल्लि एफेक्टेड होननानै बुङोबा जों खाग्राबारिया फुल्लि वास बिरहांगाव वास दाङाइगाव वास नाथुरबारि वास ओरैहाय वास आरोखि खिन्थु ओरै आफांफ्राव एथ'ग्राब वास जायाखै आरो जों बहाय बिराद खस्थ' मोनदों जोंनि थाखाय नोंथांमोन बायदिया बे समाव मिडिया थिडिया गैयामोन दिनै नोंथाङा आंनि थाखाय बे केमेराखौ लानानै फैनानै मिडिया थ्रुयै जे बे खोथाखौ बुंनो मोनदों आं खोब गोजोननाय मोनदों बुंफुंनो मोनदों जोंखौ जायनाखि बै समाव बर' जाथि होननानै नेवसिनानै जोंनाव सोरबा मबाइलजोंबो खेबा सोरबा केमेराजोंबो खेबा बे समावथ' मबाइलबो गैखायामोन बेफोरबायदि अबस्थायाव जोंखौ माने उन खालायनानै दोनबोदोंमोन आरोखि बर' हारिखौ समस्यानो थादों आरो बे समस्यायानो थादों आरोखि समस्याया मालाबाबो सलुसन जायाखिसै आरो जोंना आरो फैखायामोन जोंनाव गुबुन हारिया जोंखौ दा साधारनफोरखौनो बिसोरो एखेबारे केमेरा लानानै मिडिया लानानै फैनानै बोखांनानै जोंनि बायदि न' गंसे गैयि हा खरलबसे गैयि लांजोबजानाय बाख्रिनि माइ लांजोबजानाय बेफोरबायदि जाफेराखै आरो दा बिथांमोना गाज्रि मोननो हागौ गुबुन सम्प्रदाया गुबुन हारिया खिन्थु बुंनांगौ बायध आरोखि उफाय गैया दा जिखियानो जाया नोंथाङा जे फैदों सोंदों खोब मोजां लेट जादों नोंथांमोनहा फैनाया बै समावनो सोंनांगौमोन हेला साबसिन बुंथिनो हागौमोन बेफोरबायदि आरो आंनि बुंनायाथ' हिस्ट्रियाथ' बेनोसै आंना बे सानैया दा पार्टनारशिपआव दंना गैलिया बे सानैया पार्टनारशिपआव गैला बारस'बाय थाफ्राङो आङो बे सानैया माने सासेया जाबाय गावनि उसुबिदायाव बियो गोबाव सम 15 बोसोर मोनसे जायगायाव ओरैहाय केरेलायाव थांनानै फैबाय सफैफिनबाय दा मानसिया मोजाङैनो दङ मोजाङैनो सोलिफिनबाय आरो सासेया जाबाय जों बियादैयानो जायो बेखौबो बे रौमारि गामियाव थानानै खेथि बाथि मावनानै सोलिगासिनो दं आरो दा हटेलजों जेबो टाच गैला बै हाखौ जोङो फाननांबाय मानिबा खारनाव फाननांदों आरो बै हाखौ बेफोरबायदि घटना जादों आरो दा नैबे नोंथाङा गोदान हारसिङै बायनाय हा बिथा दा आङो बेखौ हारसिङैनो बायदों आं हारसिं बायनानै आं हारसिंनो
बेखौ हटेलखौ लुनाय जादों नामखौ बेखौनो दोनबाय हिमालयखौनो दोनबाय नामखौ बे हिमालय हटेलखौनो दोनदों गोदोबो हिमालय दाबो बे हिमालय हटेलखौनो दोनदों आरो दा बिदिनो बहायबो आं फैनानै खोब खस्थ' मोनदों बिदिनो फार्स्ट टाइमलाय सोरथो फैनो आंनावलाय आधा केजि बेदर बायदों आधा केजि ना बायदों अमा आधा केजि दाउ आधा केजि बोरमा आधा केजि ना आधा केजि बिदिनो दालि बायबाय मा होनो माइरं सेरनै सेरथाम संबाय सेल जाबा जाबाय सेल जायाबा आंनो जाबाय बेफोरबायदि आरो ओमफ्राय बिदि जायै जानानै आंखौ खोब सिना जाना मानसि दंमोनथ' बिथांमोनहा सा ओनसोलनि मानसिया खोब अनसुला बिथांमोनहा अना होननानै बुंबा सा ओनसोल माने भुटाननि खोथाखौ नोंथां नङा जोंहा बै निसिमा निसिमा एरियाया दा बिथांमोनहा खोब मोजां मोनोमोन आंखौ दाबो मोजां मोनो बिथांमोना आरो गोदो कमिउनिकेसना मोजांमोन दाथ' एसे गाज्रि जाबाय थांस' फैस'आ नैबे हाबफैनाया बिथांमोना बोखांनाय बायदि जादों आरो आंखौ दा नोंथांनि हटेलाव बांसिनै निसिमा हालामनि बर'फ्रा माने हाबदोंमोन जादोंमोन नोंथांनो सर्सआ बेनो जादोंमोन मोजां जादोंमोन भुटियाफ्रा ओरैबायदि आरोखि जिहेथुनाखि आं आवगायाव भुटियाखौ होनानै फैखानाय आं माखासे भुटियानि नामखौ मिथिखानाय भुटियाखौ सिनायखानाय बिथांमोना आंखौ सिनायो खोब हेल्पफुलमोन आं गोदोबो बिथांमोनखौ दाबो हेल्पफुल खालायदों आङो खमैनो आंनाव 26टा केस दंमोन आरो भुटानखौ बासायनानै हरनाय थारमाने गारि एक्सिडेन्ट जाबाय बेल खालायनानै हरबाय बायख'नानै हरबाय बे आंना आसामाव केस थालांबाय जामिन जाबाय नालाय आंनाव थालांबाय बियो नोंसो मिन्थिसिगौ नागिरना होनांगोन उनाव भुटियाफोरखौ बेल खालायना हरबाय दा आं मा खालायनो आंथ' बाहेरा मानसि आंहाबो दुरबलथा दङ आंबो मावनांगोन ओंखामनि थाखाय मावनानै हरबाय बिसोरो जै मावखांबाय नोंखौ नाफात्ता फुथियाफ्रा अबाव मंगाराव थायो अबाव थासिगावआव थायो अबाव सामजंखायाव थायो बे हाजोनिफ्राय बहा गिदिंफिननांगौ मासाव खननै खनथामल' फैयोबा बे ट्राकफोरनि खोथा आरो बेफोरो गोदो फार्स्ट टाइम ट्राकमोन आरो ओमफ्राय बिदि जायै जानानै बिदिनो केसफोरखौ गोदान समाव 25,000 गाहाम नांदों आं माने केसखौ डिसमिस खालायनोबा 25,000 गाहाम नांगौ 52,000 नांदां खनसे बावजोब्बाय आरो उनाव सासे पुलिसा आंखौ बिदिनो थांबाय थानाय नुयो आइसिमोन बियो ओइ दादा আপনার কিবা হৈছে নেকি আপনি মাহত 3বার 4বারকৈ আহে होनबाय आरोखि एसामिसनिनो बुंबाय आं আপনি 3বার 4বারকৈ আহে নহয় रे दादा एने घटना মোৰ এই ভুটানবিলাকৰ ঘটনা গাড়ী এক্সিডেণ্ট এইবিলাক মই বেল কৰি দিছোঁ এইটো এতিয়া সুমন আহিলে ডাইৰেক্ট মোৰ তাতে যায় মই আৰু তাতে লগ ধৰিবলৈ আহিব লগা হয় কেছটো ডিছমিছ হোৱাৰ কাৰণে হয় নেকি দাদা আপুনিতো বহুত টকা দি আছে মই দেখিছোঁ কমত পাৰে নেকি বুলি আহকচোন যাবে আৰু কি আহকচোন মোৰ লগত আহকচোন এই দাদাই হিমালয় হোটেলৰ মালিক এখেতক চিনি পায় না চিনি পাওঁ যাবে আৰু বেমুহুৰীয়া চিনি পাওঁ দাদাক অলপ হেল্প কৰি দিবা নেকি যাবে কিয় হেল্প মানে এনেকুৱা হেল্প তেওঁ মানে ভুটানৰ লগত কাৰবাৰতো এনে ট্ৰাকবিলাকৰ লগত ভুটান হোটেলত খোৱাৰ কাৰণে সহায় কৰে একেটাৰ এক্সিডেণ্ট কিবাখিনি হ'লে কিবা অসুবিধা হ'লে এওঁ মানে পুলিচৰ কেছ হ'লে ইহঁতে জামিন হয় এৰি দিয়ে আৰু কি পুলিচে মানি লয় এই টকাটো মানে বহুত এক্সপেঞ্চিভ হৈ আছে তাৰ কাৰণে এখেতক অলপ সহায় কৰক নানো बिदिनो आंखौ लिंनानै लांनानै दादा आंनो बारा नङा 500 थाखाल' हो 5-6 जागोन नोंथां मुहुरि आरोखि सिनायला आं बेखौ दा बावबाय बिराद गोबावनि खोथा ना बेनि 5-6 जोंनो जायो आरोखि आंखौ आरो धमकी होनानै 25,000 गाहाम बियो गोदो दाथ' पुलिसफोरखौबो सिनायला रावखौबो सिनायला पुलिसनि केस नङा आरो बियो जेनेबा कर्टआव थांबाय नालाय बिदि जायै जानानै बिथाङासो सासे बिथाङा मुस्लिममोन एसामिस मुस्लिममोन माबानि बख'नि हेल्प खालायदों आरो बे आंखौ
बेनिफ्राय भुटाननि मानसिफ्रा नोंथांनि हटेलावहाय ओंखाम जालाङो सानसेयावनो 10 खान 12 खान गारि हाबो बे नोंथांनि बिजनेसनि आरम्भआनो बेनोथार नङा होनब्ला दा बे भुटियाफोरा नोंथांनाव बे हाबफैनायनि जाहोना माबोरैहाय भुटाना हाबफैनायनि जाहोना थारमाने ओरैबायदि भुटाननि हाबनाय जाहोना जोङो मेना जिनुइन रेड जिनुइन जानाय जिनुइन आरो जिबिलाक जों ना बेदर होयो जिनुइन मोजां थाजा ना होयो ओमफ्राय जोंनि जिथु बेबहार जोंनि जिथु सार्भिस जोंनि जिथु ओंखाम बिथांमोना गावसिनि ओंखामजों जोंनि ओंखामजों खोब मिलायनाय मोनो आरो ओमफ्राय बिथांमोना जायै लोङै माने रेटखौ सोङो नोंथां बै समावथ' 30 थाखाल'मोन नालाय मिरामिसा हाब 30 थाखाया बोरै जानो नोंथाङा बाराय गावसिनावथ' रेटआ बारा ना ओमफ्राय आंनो जोंनाव जेनेरेलि एरियायावनो रेटआनो बिदिखा 20 थाखा 30 थाखाल'खा आं माबोरै बारा लाखिनो नोंथांनिफ्राय सोरबानो 50 थाखा लाखि सोरबानो 40 थाखा लाखि जर जबस्थि होलाङो आरोखि खिन्थु आं माखासेखौ लाखिनाय जाया सोरबा जर जबस्थि होनायखौ होनानै थाङो आरो बिनि उनाव आंजों बिराद मोजां माने सोमोन्दो जाबाय आरो बे भुटाननि जिथु राजाफोरजों थाफाग्रा एसपि डिएसपि जायखौ होनो जंदा होनो जोङो डिसि बिसोरो जंदा ना मा होनो बे डिसिफ्रा कालेक्टरफ्रा बिसोर जोंजों बिराद मोजां जाबाय आरो समाव बिसोरनिफ्राय सोरनिफ्रायबा फैसाबो लाखिया मोजां मोनलाङो फैयो ओमफ्राय बिदि जायै जायै जानानै मा जाबाय मोनसे गाज्रि सिचुवेसन सफैबाय आरोखि हगारनो हायो गारिखौ खिन्थु बिराद माने माबायै रिक्सै हगारनांगौ आरो जायखौ होननानै बुङोबा कानबाय सिकिउरिटि होनानै हगारो आरो बे सिकिउरिटि गारिखौ मा खालायो बिसोरो जेरावबो लाखिनो मोना हिमालय हटेल सारा आच्छा बै राजानिफ्रायनो मन्थ्रिनिफ्राय राजानि नङा मन्थ्रिनिफ्रायनो अर्डार आरो राजा बुंनाय बद कर' जोंथ' मिथियाना बिनिफ्रायनो अर्डार आरो ओरैनिफ्राय थांनाय हटेल गंसेयाव लाखिजोबनांगौ अबावबा लाखियोबा बे जुरिमाना बिदि आरो लामायाव हठात फेसाब थेसाब खालायनो लाखिनो हागोन खिन्थु जानो मोना बिदि समखौ आङो बहुत गोबाव मोनदों आरो बेवहाय कानबायजों आंनो होफैग्रा ओमफ्राय नैबे बिथां पुलिसफ्राबो जोंनि आसाम पुलिसफ्राबो खोब मोजां बिराद सहाय खालायो डाइरेक्ट थांनाय गारिखौबो लाखिनानै बिसोर बहाय सोफैयो थांनो अर्डार गैया नालाय बिदिनो खालाय आंजों भुटाना आवगायनो मोजांखा आरो बांसिन मोजां जादों आरो बिनि उनाव एसे एनै मा जाखो मा लोंखो बेखौ इजि जाहैबाय गावसिनि जर जबस्थि भाषा रायलायबाय सोरखौबा जानो गैया गरिब मानसि फैनाय गल' नायनायफोरखौ फ्रि हरबाय बहुद बिदिनो फ्रि हरदों आङो जेनेबा भुटाननिफ्राय फैदों फैनानै आंनावनो जालांदों 80 जन मानसि गथ'फोर आनान आश्रमनि थांनानै फैनानै बेरायनानै फैनानै बैयाव एक्सिडेन्ट जादों 80 जन बे 80 जन गथ'फ्रा जेबो जायाखै ड्राइभारा इन्जुर जादों ड्राइभारखौ हस्पिटालाव सोहैदों सोहैनानै माखासे फैसा होदों आङो 25,000सो लवार आसामाव बिसोर आंनो फैसाखौ रिटार्न खालायफिनदों उनाव मोनसे क्ल'जनेस फैदों आरोखि ओमफ्राय बे गथ'फोरखौ आङो फ्रियै ओंखाम जाहोदों माने 80 जन गथ'खौ सोरबा बेदर जानो गोसोबा जा सोरबा ना गोसो जानोबा जा सोरबा मिरामिस जानोबा जा खिन्थु थाइसेबो थाखा लायाखै आं नुदों नोंथांनि हटेलाव भुटाननि राजा आरो रानिनि फट'खौबो मोजाङै साजायनानै दोनदों बियो थारमाने गावसोर होनदों आरो दे नोंथाङा जुदि भुटानजों खोब क्ल'ज जाबायबा नोंथांनो जों मोनसे बुस्थु होफैनि राजानि फटक रानिनि फटक बेखौ होफैनि होननानै होफैदों आरो दा जों साजायनानै दोनदों आं मोनसे समाव बिसोरजों बै माबानि गेलेफुनि मा होनोमोनलाय बे माने भुटान इण्डियान फ्रेन्डशिप एस'सियेसननि मेम्बारबो जादों आङो ओमफ्राय बिनि उनाव आङो कयेक बोसोर जाखांनायनि उनाव फिसालायाबो जादों सिकारुआ बे लास्टाव जादों
बिथांमोना राप्टेन मोननानै लिंहरनानै जोंखौ उगेन राप्टेना थैनानै थांबाय खोब मोजांमोन नामफोरखौ बावजोब्बाय आं बहुत दङ माने मोखांखौ नुबाल' सिनायो थारमाने नोंथाङा राजाजोंबो मोनसे सम्पर्क राजाजों सम्पर्कआ माने राजायाथ' जोंजों रायलाया राजाया फाथायो जों अबावबा थांनांगौ गोनां जायोबा जोंखौ माने गेलेफुनिफ्राय ड्रप खालायनानै एस्कर्टजों लानानै थांबाय बहाय हाबबाय राजाया हाबनाया खालि फेसाबल' खालायदों जेबो जायाखै आरो राजा फैगोन होननानैबो जोंबो मिथिया गावनो डाइभ खालायनानै फैदों लासै जेलानाखि बेखौ एकदम आर्मिफ्रा बेंजोबो होनबासो जों सानबाय जोंनाव हटेलाव माबा रेड जागोन नामा दिनैलाय बिदि सानदोंमोन आरो आधा घन्टानि उनाव खोनाबाय राजा फैगासिनो दं बहाय लाखिबाय गावनो गोजौआव थांबाय हास'नानै फेसाब खालायनानै थांबाय आरो दा नोंथाङा बेहाय 8 ताला माने मोनसे बिल्डिं बानायनानै हटेलखौ सामलायगासिनो दङ आच्छा बे एफा गिदिर बिल्डिंखौ नोंथाङा माबोरै लुखो बे खामायनाय जोंनि हटेलनि खामायनाय नोंथांनि जिनोखि बे थांनाय 15 बोसोर बेनि खामाया बे बिल्डिं लुनो थाखाय थोजासेमोन ने थोजासे नङा सार बे साफिसियेन्ट नङा बे हटेलनि थाखाय आरो थारमाने खोथाया जाबाय जों ओरै सानदों आरो जोङो फिसानिफ्राय नायथावथाव जाबोनाय उनाव जोंनि गोसोआ एसे आपग्रेड जादों आरो आंनि फिसालानि गोसोआबो जितु फिसालायानो सब किसु मावदों नालाय सिखारुआनो आंथ' जास्ट मालिकल'सो जाबायथ' बियो एसे सानबाय आरो दा माबा बिदिजों जानाय नंला जों हटेलखौ आपग्रेड खालामनोसै आं होनबाय दे खालायगोन माजों होनबा बेथ' होनबाय खालायनायाथ' नोंनि फैसाजों खालाया आं सरकारनि फैसाजों खालायगोन आं जे खायदा दं बेजों मावगोन न'नि थाखाबो एसे एनै हाबनो हागौ बेफोरबायदि जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो दिनै एसे गाबोन एसे सरकारजों टाच खालायनानै थाबायनानै आसाम सरकारजों थाबायनानै खामानिखौ स्टार्ट खालायबाय आरो स्टार्ट खालायनानै दाहार जानानै थाबाय जों लन लाबाय थारमाने गभर्नमेन्टनाव दाहार जाबाय नालाय न'आ कमप्लिट जाबाय दा दिनै मावनानै बे न'जोंनो खामायनानै माखासे जोंबो खामायनानै बिनि इनस्टलमेन्टखौ बिनि EMI-खौ जों होगासिनो दं आरोखि बेसेबां क्रर नोंथाङा लन लानो गोनां जाखो आं फार्स्ट टाइमथ' 5 क्रर लादोंमोन एक्सटेनसन खालायदों बहुत कर' माबासो थांदों आरो सरकारनिफ्राय 7-8 क्ररसो बिदि लन बिनि उनावहाय माखासे दस्रा खायदाजों एसे एनै गावनिबो थाबाय सरकाराथ' बहा होजोबनो बेफोरजों मिलायनानै बेखौ फसंनाय जाबाय आरो बावैसो मोनसे नटिफिकेसन नुनो मोनदोंमोन पेपाराव होनाय जादों जे बे हटेलखौ माबा होनाय जासिगोन अक्सन होनाय जासिगोन बेखौ बङाइगाव DC-निफ्राय हगारनाय जादोंमोन बे मिसा बे नंखाय आरोखि सोरनिबा एसे नोजोर गाज्रिनि नायनायाव बे बुस्थुआ जादों आरो बुंनाया मोजां जोंनिबो एसे गलति दङ जायनाखि दा आं जायखौ मेन अनार खालायनानै दोनदों बिथांनिबो एसे उसुबिदा दं जोंनाव मोनसे माने डिउस माने मान्थलि अभार डिउस फैया होमबा EMI-आ एसे लेट जादों आरोखि माने रिफान्ड होनाया ओमफ्राय बेवहाय किसुमाना बहुत सुबिदा मोनदों खिन्थु जोंनि आयेनजों जों मावदों बिसोरनि आयेनजों बिसोर मावदों गमामायैनो नंथारगौबाथ' जों जेनगौमोन ना जोंथ' जेनाखै मारै बासायगोन नोंथाङा बासायनायखौ बुंथ'ला नोंथां बासायनायखौ बुंथ'ला आं जेरै खायदायै जेरै बुद्धि बासायदों आरोखि अक्सन जानाय नंलिया आरो अक्सनखौथ' नोंथाङाबो मिथिखागौ बै समावनो जानांगौमोन बिसोर लिरनाय मथेबा 28आवनो जानांगौमोन आजि 3 मास थांबाय जानाय नङा आरो दा जिखियानो जाया माबा मोनसे मोजां हाबा मावनायाव बदनाम मोनो आरो माबा मोनसे मोजां जाफुनायाव सोरनिबा नोजोरबो गोलैयो आरो
जियानो जा आं अबावबा माबा मोनसे मोजां मावदोंमोन आरो दाख्लै थांनाय 5 बोसोर सिगां बहाय आंखौ सोरबा होनबाय बिथाङाबो बिटिसिजों शेयार दं बिथाङाबो पारसेन्ट मोनजादों बेफोर एकदम मिसा आरोखि माने मा खोथा बेफोरलाय आंहाखि माबा बिटिसिनि हात दङ बेफोरबायदि आरो बेफोरबायदि बुंजाबाय आरोखि आं आच्छा नोंथांनि बे 8 तला बिल्डिंनि जिथुनाखि हटेल हिमालय हटेल बेहाय दा समावहाय लजिं आरो फुडनि बेबस्था दङ आगोलाव खालि जानायल'मोन दा समाव थानायनिबो राहा होनाय जादों मोनबेसे रुम दङ बहाय 27 सा रुम दङ 27 बेजों लोगोसे जोंहाय माबा थाबाय मा होनो बेखौ कनफारेन्स रुम थाबाय बेंकुइट हल थाबाय ओमफ्राय रेस्टुरेन्ट थाबाय बेनो आरो जेनेबा जात आइटेमनि मोनजाबाय बेफोराव बेफोरनोसै आरो दा नोंथाङा बे हटेल सालायगासिनो दङ थानायनि बा रेस्टुरेन्ट बियो फ्रान्साइसि माने बबेबा मोनसे कम्पानिजों टाइप ना सेल्फ एरेन्जमेन्ट बियो जोङो रावजोंबो टाइप गैया जोङो पार्सनेल जों निजा गावनि प्राइभेट जोंनो सालायो जों बेखौ जोंनो सार्भिस होयो मानसि लानानै वार्कार्स लानानै जोंनिनो आरो बियो जों रावजोंबो टाइप गैया आरो आच्छा नोंथांनि बे हटेलावहाय नुनो मोनदों रेस्टुरेन्टआवहाय माने बेवहाय इन्टारनेसनेल जेनाखि फुड बा कोसिन बेखौ मोननो थाङो आरो बर'नि ट्रेडिसनेलनि थाखाय नोंथाङा मा बेबस्था खालामदों थारमाने बर'नि ट्रेडिसनेल हिसाबै जों गोजौआव खालाया जितु रेस्टुरेन्ट जोङो मेन माबा फुड एन्ड लजनि जायगायाव जों बेखौ खालाया खारन होननानै बुङोबा जोंहा गाहाय थालायावनो जोंनि ट्रेडिसनेला मोनखायो बर'नि सोरबा जुदि बर'नि थुरसि जानो लुबैदोंबा गाहायाव ओंखारनानै जानो हायो ग्राउन्ड फ्ल'राव जों बेखायनो बैयाव होआ आरो जुदिअ सोरबा जानो गोसोथारबा बर'नि बिथांमोना गाहायाव अर्डार होनानै गोजौआव लांनानै जाहोहैयो आरो मिथिं दावथिङाव आरो बेफोरबायदि बर'नि मा खायद' दङ गाहायाव जोंनाव गाहायावथ' बर'आव जेखौ जायो थास' आथिंल' बाद थास' आथिंखौल' सङा नारजि सङो नारजि अमा गोरान नारजि अमा गोथां ओंख्रि गोबाब खांख्राइ जुब्रिजों ना दुसुमाय नाथुर जुनाय ओंख्रि गोबाब आरो लोगोआव थाबावबाय माने बोथोरजों खोथा आरो सिजनेलि ओंख्रि थारुन थाबाय थारुनजों ना गोरान थाबाय थारुनजों सोरबा एक्सट्रा जुदि अमा जानोबा संना होबाय सबाया कन्टिनिउ थाबाय अनला थाबाय मेवाइ अनला थाबाय दिंखिया भाजा थाबाय जोगोनार बिजौ भाजा थाबाय माने बर'आ जेखौ जायो एभ्रिथिं बर'आ जेखौ जायो आं नुनो मोनदों बेवहाय ना मेनाया मोनसे आलादा माने स्पेसियेल नोंथांनि हटेलनि थाखाय आरो बे ना मेनायखौ नुनो मोनदों गोबां गुबुन हारिनि मानसिफ्राबो मोजाङैनो जायो थेब्रेयै जायो आरो गोबां हारिनि सुबुंफोरा नोंथांनि बे गाहायनि जेनाखि बर'नि ट्रेडिसनेल काजिन माने जानाय बेखौ बांसिनै जानायखौ नुनो मोनदों थारमाने नोंथां जोंनि बे बर'नि ट्रेडिसनेल जानाय लोंनायानो जाबाय दा नै गाबोन बा दाख्लैसो माखासेया जोंनि बर'नि अनगायै माखासेया संनो रोंदों ओंखामफोरखौ जिथुनाखि बर'आ जे ओंखाम सङो बे बर'नि ओंखामखौ रावबो रोङा गार' राभा बे ट्राइबेल हारिनि मानसि सारा रावबो रोङा आरो सावथालना रोंगौबाबो दस्रा स्टाइल असमियानि रोंगौबाबो बिसिना दस्रा स्टाइल जिथुनाखि जोंनि जानाय लोंनाय जोंनि जिथु जों मा स्टाइलै पद्धति जायो बे गासिबो जोंनि जानाय लोंनाया मस्ला बानलु थाव खमजोब आरो जानानै जों गोरा जोंनि जानाया दस्रानि जानाया जर जबस्ति होननांलायो आरोखि जाखां लोंखां आखाइ सुखांबानो खिन्थु जोंनिया बिदि गोरा आरो जोङो जोंनि ओंखाम जानाया जोंनि ओंखामा ओरैबायदि बारा जाफ्लाङो बारा जानानैसो उसुखुथु जानानै इन्जुर मुखायाव हुलायनांनाय बायदि जायो आरो बेखायनो
आंखौ कयेकजन हारसाफ्रा होनो असमियाफ्रा আপোনালোকৰ হোটেলত খাই খাই মোৰ দেহাটো ডাঙৰ হৈ গ'ল বিধি होनो আৰু তাৰমানে কেলে মোৰ হোটেলত খালে ডাঙৰ হয় নেকি নহয় আপোনাৰ কি जादू আছে ভাদো খাবলৈ ইচ্ছা হৈ থাকে খালে খাই থাকিব ইচ্ছা হয় बिदि होनो आरोखि आচ্ছা जों जोबनाय फारसे फैनि दा समाव जों सोंनि नोंथांनि गुबै जिउनि बाथ्रा आरोबाव जेनिफ्राय गथ'फ्रा साबेसे आंनिया गथ'फ्रा आंनि गथ'आ जाबाय हौवासा 4 हिनजावसा 2 दा हौवासाफ्राबो जाजोब्बाय हिनजावसाफ्राबो जाजोब्बाय आरो न' बारबाय थारमाने न' बारजोब्बाय आं दा एखेबारे माने आजादि आरोखि आं दा आजाद जानो हाबाय आरो दुनियानिफ्राय आं थांनानैबो थानो हासै थैनानैबो थानो हासै आंहा जेबो उसुबिदा गैया बिदा फंबाय आंहा जोंनि आइया 2 आइया 2आव ओरैबायदि आइया एक्चुअली एक जगैनो 2 नङा जोंनि गोदोनि आइखौ लानानै 2 गथ' जोनोम होनानै आइया थैलांदों ओमफ्राय बिनि उनाव कयेक बोसोर थानानै जोंनि आफाया आइ गोदान लायदों बिनि उनाव संसार जाबाय जायै जायै जों दानिया 6 जन हौवाफोर 3 हिनजावफोर 3 6 जन आरो गोदोनिया 2 मोन आरो नोंथां उन्दै बिमानि आं उन्दै बिमानि गथ' आरो हौवाफोरनि भितराव आंनो दुइसिन बा गासै 6 जन हौवा आरो 2 6 जन 3 हिनजाव उननिया 3 हौवा 3 हिनजाव आवगायनिया 1 हौवा 1 हिनजाव आच्छा 4 होनबा 4 बिदा फंबाय आरो 3 बिनानावफोर आच्छा जोबोद नोंथांनि बे मोगा-मोगिखौ लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो नोंथाङा जेनाखि बे एस्टाब्लिशमेन्ट जिर'निफ्राय दा समसिमनि रोहो रोहो समसिमनि नोंथांनि जिउ जारिमिनखौ मिथिनो मोनबाय बेजों लायो उन जोलैया जोबोद थुलुंगाखांनानै गावसोरनि जिउ दानायाव हेफाजाब मोनगोन आरो उन समाव जों बांसिनै सावरायबावगोन दिनै जोङो बेखिनियाव जोंनि सावरायनायखौ दोनथ'दिनि नोंथांनो खुलुमनाय होबाय आरो सिबिनाय